खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनै बे भिडिअआव नोंथांमोना 17 निफ्राय 22 मार्चसिम फानजामुथि फरायथिनायखौ मोननो हागोन। बेखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो सोरबा नायनो गोसो गैयाब्ला भिडिअखौ स्किप खालामनो हागोन। समनि आंखालाव जों सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ माब्लाबा नायनो हास्लाबा। बेखायनो जायफोरा एसेबां मानि सम होनो हाया, जानो हागौ बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय एसे इउजफुल जागोन। बेखायनो नोंथांमोना गोसोआव जेबो गाज्रि साननाय लायालासे जोबजासिम नायलांनो हागोन। आरो बेजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। फै दानिया गोबाव खालामालासे मिथिना लादोनि 17 निफ्राय 22 मार्चनि गेजेराव मोन 12 राशिफ्रा बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै बे सप्तायाव मेष राशिफोरा गावनि मावनो गोनां खामानि आरो साननाय हनाय फारसे सांग्राङै बारहोलांनाया मोजां। नोंथाङा बैफोर सानाव जेब्लायबो बैफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव था जेराव नोंथांनि मान सन्माना हानि जायो। बेफोरबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। बेजों लोगोसे नोंथांमोना बे सप्तायाव लामा खारथाइ सालायनाय समाव थिखानाय सिमानिख्रुइ बांद्राय बारोब्ला थासारियाव जोखोम जाहोनो हागौ। बेजों लोगोसे नोंथांमोना बे सप्तायाव लामा खारथाइ सालायनाय समाव थिखानाय सिमानिख्रुइ बांद्राय बारोब्ला थासारिया जोखोम जाहोनो हागौ। जायखिजाया सप्तानि दिनफोराव नोंथांमोना केरियार आरो खामानि फारसे जौगासारनाय लाबोनो हागोन। जायखिजाया बिथिङाव धोननि बेलायाव सांग्राङै खरस खालामनाया मोजां। लेखा बिलाइजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव सांग्राङै थानाया मोजां। सोमोन्दोखौ राफोदै लाखिनो नाजानाया गोनांथि। मोजां मोनलायनाय फारसे गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। मेष राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोमो। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरनि थाखाय बे सप्ताया जोबोर मोजां। बे सप्तायाव नोंथांमोननि गोसोआव साननाय खामानिफोरा गोसोबादि जाफुंगोन, जायजों गोसोआव सुखु मोनखांगोन आरो फोथायनाया बांगोन। बे सप्तानि गेजेर समाव नोंथांमोना गोब्राबथि थासारिजों गिदिर खामानि मावनानै दिन्थिनो हागोन, जायनि थाखाय खामानि थिलियाव नोंथांमोना मान सन्मान बारायहोनो हागोन। नोंथांमोना जायखिजाया खामानि फारसे सिनियर आरो जुनियरफोरनिफ्राय आबुङै हेफाजाब मोननो हागोन। सरासनस्रायै गासै सप्ताया नोंथांमोननि थाखाय लाब गोनां जानानै फैगोन। सानजा दिगथिं थिसनजानाय राङारि बेलायाव मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांमोना बे सप्तायाव खामानिनि थाखाय बहाबा गोजान लामासिम थांनो गोनां जानो हागौ। सावस्रिजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव समानैनो बारलांगोन। बिमा बिफाफोरा फिसा फिसौनि गेजेरजों मोजां खौरां मोननो हागोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। वृषभ राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोजा। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय बे मार्च दाना एसे एनै जेंना जेंसिजों बारलांनो गोनां जानो हागौ। नाथाय खुसिनि बाथ्राया बेनोदि बे सप्तायाव नोंथांमोननि खस्थ'नि फिथाइया गाब गोनां जानानै फैगोन। नोंथांमोना केरियार आरो खामानि फारसे गोसोबादि सोरजिनो हागोन आरो बेनिफ्राय हाजासे धोन मोननो हागोन। सप्तानि गेजेर सानाव नोंथांमोना सोरबा आंगो सुबुंफोरजों लोगो मोनलायनो हागौ, जायजों खुसियै सम हगारहरनो सम मोनगोन। सरासनस्रायै सप्तानि गेजेर सानाव नोंथांमोना मोजां खौरां मोननो हागोन। जायखिजाया जब मावग्राफोरा गावसोरनि थावनिखौ गोसोबादि सोलायहोनायाव गोरलै जानो हागौ। सरासनस्रायै मिथुन राशिफोरा बे सप्तायाव सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोना खायसे गोजाम सानाय सुनाय बेरामनि थाखाय एसे जेंना मोनखांनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिना समानैनो बारलांगोन। मिथुन राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर। कर्कट राशि। राशि बादियै कर्कट राशिफोरनि थाखाय बे सप्ताया जोबोर मोजां आरो लाब गोनां जानानै फैगोन। बे सप्तायाव नोंथांमोना जिउनि
गोबां बिथिङाव मोजाङै सौसिलांनो हागोन। सप्तानि जागायनाय सानाव बबेबा गोजान जायगायाव दावबायनो थांनो हागौ। बे सप्तायाव कर्कट राशिफोरा न' आरो बाहेरा जेरावबो गुबुननिफ्राय सहाय मोननो हागोन। सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव जौगासारनाय मोननो हागोन। खामानिनि गोनांथि सुबुंफोरा गोसोबादि खामानि मोननो हागोन। बेफार फालांगियाव नोंथांमोननि थाखाय बे सप्ताया गाहामैनो बारलांगोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां। सावस्रिजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव एसे एनै सांग्राङै थायोब्ला मोजां। कर्कट राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो सिलभार गाब। सिंह राशि बादियै बे सप्तायाव सिंह राशिफोरा सांग्राङै थानाया मोजां। जाथाय जानाय जायगाफोराव आगान होनायनि सिगां मोजाङै आगानफ्रोमबो नायबिजिरग्रोनाया मोजां। सावस्रिजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव मोजाङै नोजोर होनाया गोनांथि। मानोना नोंथांमोननि थाखाय बे सप्ताया एसे एनै साख्रु-साख्राजों जुजिनो गोनां जानो हागौ। बे सप्ताया नोंथांमोननि थाखाय नखरारि हेंथा-हेंसि सहायनो गोनां जानो हागौ, जायनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव खामानियाबो बांनो हागौ। नोंथांमोना खायसे खामानि बेलायाव रावनिबो हेफाजाब मोनैनि थाखाय गोसोखौ बोरैबा मोनखांगोन। खायसे खामानिफोराव हाबसननानै थानाय धोनफोरखौ बख'नो थाखाय गोबां नाजाथाबनाया मोजां। बे सप्तायाव नोंथांमोना सोमोन्दोखौ राफोद महर होनो थाखाय गोरोबलायनो नाजानाया मोजां। सिंह राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब आरो सना गाब। कन्या राशि बादियै बे सप्ताया कन्या राशिफोरनि थाखाय जोबोर लाब गोनां जानानै फैगोन। बे सप्तायाव नोंथांमोना मावनो लानाय खामानिफोराव खम मुलाम्फा मोननो हागौ, जायनि थाखाय नोंथांमोना मावनो लानाय खामानिफोराव नुकसान सहायनांनायनि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांगोन। सरासनस्रायै बे सप्तायाव नोंथांमोना गुबुननि सोंखारिनायफोरखौ ज्राब गारना गावबा गावनि खामानि फारसे गोख्रों नाजाथाबनाया मोजां। बिमा-बिफाफोरा गथ'-गथायनि इयुनखौ लानानै गोसोआव असान्ति मोनखांनो हागौ। बे सप्तायाव नोंथांमोना आंगोआरि सोमोन्दोखौ लानानै गोब्राबथि थिरांथा लानोबो हागौ। लाइमोनफोरा गावबा गावनि मोजां मोनलायनाय फारसे राफोद महर होनो थाखाय लाभ पार्टनारजों सासेया सासेखौ बुजिलायनाया गोनांथार। कन्या राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खमला गाब। तुला राशि बादियै बे सप्ताया नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। सरासनस्रायै नोंथांमोननि थाखाय बे सप्तायाव मोजां खौरां मोननो हागौ, जायनि थाखाय नोंथांमोननि नखरा खुसिजों साग्लोबसारगोन। केरियार फारसे मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांमोना बे सप्तायाव नांथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। मार्केटफोराव धोन फारसे आय बांगोन। मोजां मोनलायनायफोरनि गेजेराव सोमोन्दोआ राफोद जागोन। जुलि जानायफोरनि थाखायबो बे सप्तायाव गाहामैनो बारलांगोन। तुला राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गुफुर। वृश्चिक राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय बे सप्ताया मोजाङैनो बारलांगोन। सरासनस्रायै बे सप्तायाव नोंथांमोना जायखिजाया खामानियाव मुलाम्फा मोननो हागोन। सप्तानि जागायजेननायाव केरियार आरो खामानि फारसे गोलाव लामासिम दावबायहैनो गोनां जानो हागौ, जायनि थाखाय लोगोआरिफोरजों मोजां सोमोन्दो खानो हागोन। जायखिजाया खामानि बिथिङाव गोसो जगोन। गेदेरफ्रा नोंथांमोननो गिदिर बिबान जाबसिनना होनो हागौ। सोरजिजानाय धोननि बेलायाव बेले-बेजेआ जोबस्रांगोन। सोरबा बैसोगोरा सुबुंनि गेजेराव जानाय एना-एनिया जोबस्रांगोन। बे सप्तायाव नोंथांमोननि सावस्रिया गेजेरावनो बारलांगोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। बे सप्तायाव नोंथांमोना नखराव रंजा-बाजायै सम हगारहरनो खाबु मोनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय जोबोर मोजां। वृश्चिक राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो मेरुन। धनु राशि बादियै बे सप्ताया धनु राशिफोरनि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। नोंथांमोना जुदि मायबाफोर जेंनायाव गाब्र'ना दंब्ला बे सप्तायाव लोगोआरिफोरनि हेफाजाबजों बेनिफ्राय बारग'नायनि लामा मोननो हागोन। बे सप्तायाव जब मावग्राफोरा खामानि फारसे सेनियर आरो जुनियरनि मददजों आबुङै हेफाजाब मोननो हागोन।
सरासनस्रायै नोंथांमोननि मावनो लानाय खामानिफोरा मोजाङै बारलांगोन। सोमोन्दोआरि बिथिङाव गोदै महर मोनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो मोजां सान। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। धनु राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो खमला गाब। मकर राशि बादियै मकर राशिफोरनि थाखाय बे सप्ताया जोबोर मोजाङै बारलांगोन। बे सप्तायाव नोंथांमोना केरियार आरो खामानि फारसे मोजां लाब खालामनो हागोन। न'आव थामहिनबा न'नि बाहेरायावबो आबुङै मदद मोननो हागोन। नोंथाङा जेब्ला गुबुनाव खामानिनि थाखाय दंहैयो आरो बे समाव नोंथाङा भुगिनांनाय जेंनाफोरा बे सप्तायाव खारस्रांनायनि चान्स दं। बे सप्तानि गेजेरावनो बिमा-बिफाफोरा गथ'-गथायजों सोमोन्दो थानाय जाथायाव मोजां खौरां मोननो हागोन। सरासनस्रायै मकर राशिफोरनि थाखाय बे सप्ताया जोबोर मोजाङै बारलांगोन। जिउनि लोगोजों आबुङै हेफाजाब होलायगोन। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम। कुम्भ राशि बादियै बे सप्ताया कुम्भ राशिफोरनि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। बे सप्तायाव नोंथांमोना जायखिजाया खामानि फारसे हाखु-दाखु खालामनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। जायखिजाया खामानि मावग्राफोरा जायखिजाया खामानि फारसे सांग्रां थानाया मोजां। सरासनस्रायै नोंथांमोना बे सप्तायाव फिसा गिदिर जायखिजाया खामानिफोरखौ मावफुंनो गोनां जानो हागौ। अफिसफोराव खामानिखौ आबुं महर होनो हायैनि थाखाय एसे जिंगा मोनखांनो हागौ। जायखिजाया धोनजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव सांग्रां थानाया मोजां। कुम्भ राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो निला। मीन राशि बादियै बे सप्तायाव मीन राशिफोरनि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। सम आरो थासारिजों गोरोबफाना आवगायलांनाया नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन। बोथोरनि थाखाय सावस्रि फारसे लोरबांथि मोनखांनो हागौ। जायखिजाया खामानिफोरनि थाखाय जेराव-मेराव थांथिंनो गोनां जानो हागौ। जायखिजाया खामानिनि बेलायाव सिनियर आरो जुनियरफोरनि आबुं हेफाजाब मोननो हायैनि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। नोंथांमोना बे सप्तायाव दावराव-दावसियाव गोसो होआबालासिनो गावबा गावनि खामानियाव नाजाथाबनाया मोजां। मोजां मोनलायनाय फारसे एना-एनि जानायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। मीन राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गुफुर। लोगोफोर, नोंथांमोना 17 मार्च आरो 22 मार्चनि गेजेरनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ मिन्थिनो हाबाय जानांगौ। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव इउजफुल मोनदों अब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आरो बेजों लोगोसे भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय। जाहाथे बिथांमोनाबो बे भिडिअनि सोमोन्दै मिथिना मोनो आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।